मा बुङो जितु राजखान्थियाव बिटिसि सेक्रेटारि नामा खोथा बेनि खोथायाव दिनै एसे आलादामोनब्लाबो जितु सोंबाय आं बेखौ बुंनोसै जे नोंथांमोना सोंफेरदोंना नोंथांमोना कुइसन खालामफेरदोंना जाया थांनाय गभर्नमेन्ट जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा सालायलांबाय बिथांनि नेतृत्वआव बिथांनि दैदेननायावनो बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाबाय दा नोंथांमोना जेसेबां चेनेलफोर दोङो बै चेनेलफोरनि बिगोमा बा रिपर्टारफोरा साংবাদিকफोरा सोंफेरबायना जे रन्जन दैमारि बिथाङा बर' हारिनि थाखाय नांनायाव जानाय गासैबो गिदिर गिदिर घटनानि थाखाय जाथायफोरनि थाखाय जाफोर जाथायफोर जालांबाय बेखौ सेन्ट्रेल सरकार आरो राज्य सरकार बा आसाम सरकारा रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां केडारफोर दङ बिथांमोनखौ पिस एग्रिमेन्टखौ लानानै निमाहा होनाय जाथों होननानै लिरनाय नोंसोर नुदोंना नुदों थिग बेबायदि आं मोनसे कुइसन खालामनो नोंथांनावहाय माने नोंथांमोना मोनसे खोथा होदोंमोन जे बिथांखौ विथड्र खालामनांगोन नोंथांमोना बेनि थाखाय माबा मोनसे मावदों नामा बेखौनो आं बुंनो सानदों जे लिरनायानो गैयाब्ला दिनै बेल्टि सुक्ति जालांबाय नङा होमबा बेक्ति बेल्टि एग्रिमेन्ट जालांबाय जायफोर दायनिगिरिफोर दङ बेखौ आयेननि जेरै निमाहा होनांगौ होननानै लिरनाय जादों रन्जन दैमारिखौ मानो लिरनो हायाखैसै मा उसुबिदा सोर लिरासै मानो थाखाय लिरनो हायाखैसै दे बे इन्डियानि गेजेराव बे भारतबर्षआव बा जोंनि आसामनि गेजेराव बे बिटिसिआव जानाय जेसेबां घटना गिदिर गिदिर जाथायफोर जादोंमोन बेखौ बे पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जेसेबां एक्स एनडिपिफोर दङ चेयारमेनफोर दङ बिथांमोननि दायखौ आसाम सरकार आरो राज्य सरकार निमाहा होनांगौ होननानै मानो लिरनो हायाखैसै नङा होमबा मालाबा दुलाराय बर' प्रेस आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोंफेरदोंना सोंफेराखै मानो लिरनो हायाखैसै लिरनोनो हायाखैसैब्ला आयेना बोरै निमाहा होनो नङा होमबा आयेना माबोरै निमाहा होनो जायनि थाखाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा बे फंसे लिरनाय गैयिनि थाखायनो दासिमबो जोबथेसालियाव दङ माब्ला बिथांनि पिरियडआ जोबगोन बेखौ जों बुंनो हाया अब्ला दिनै लिरनाय गैयिनि थाखाय जुदि थादोंब्ला आरो एकर्डनि गेजेरजोंनो एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै रन्जन दैमारिखौ सख'नो हायाखैसैब्ला दिनै आरो बिनि गोजौआव सोर दंबावो हागोन जानो हाया बिनिखायनो रन्जन दैमारि सार बिथाङा सानसे गगोन आरो बिथांनि पिरियडआ फैगोन आरो बिथांनि पिरियडआ जेब्ला जागोन अब्ला बिथाङा रायजोनि गेजेराव फैगोन जों बेखौ मिथिगौ नाथाय जा गोरोन्थि जालांबाय बे गोरोन्थिखौ बै समाव सोरबा सोंदोंमोन नामा सोङाखैसै मानो लिरनो हायाखैसै बे फंसे लेखाखौ बे सिरिखौ मानो लिरनो हायाखैसै निमाहा होनांगौ होननानै जितु एग्रिमेन्टआव बिसोरबो दङमोन बिथाङानो मेन भूमिका लादोंमोन ड्राफ्टिंखौ सोर खालामदोंमोन बे ड्राफ्टिंआव थालांनायनि थाखायनोथ' दिनै भुक्तभोगि रन्जन दैमारि बिथाङा जानो गोनां जादों नङा होमबा बुजिबाय दा बे लिरनायनि थाखायनो दिनै रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दङ लिरनाया थानायबा फेलें थांनाय माने जोंहा दिनै पिरियडआ समा फैगासिनो दङ आरो जोंहा नांगासिनो दङ लिरनाय गैयाब्लाबो बोरै पलिटिकेलि एग्रिमेन्टजों आल'सनाजों बोरै उदां अख्राव लाबोनो हागोन बेखौ दिनै हाग्रामा महिलारि सारा नाजागासिनो दङ लिरनाय थानायमोनबाथ' रन्जन प्रमद बर'आ गावनो सख'नो हायामोनबा गावनो गबोबायमोन बेयो लिरनायजों बे फंसे लिरनाय गैयिनि थाखायनो दिनै बे अबस्था मोनसे कुइसन खालामनाय दा बिसोर गोबां स्किल डेभेलपमेन्ट होनायजों लोगोसे थिग बेबायदिनो बावैसो दाख्लै 5 लाख रां मुंख्लंफोरनि थाखाय होबाय माद्रासफोरनि थाखाय थिग बेबायदिनो गोदान एजेन्डा लाबावदों नामा मावलांथारगोन होननानै इडुकेसन सेक्टरावबो नै जों हाग्रामा महिलारि सारा इयुथफोरखौहाय दिल्लीयाव नै सानसेनि उनाव दिल्लीनि इडुकेसन मिनिस्टार जाय जोंहा इडुकेसन रिलेटिभ दिल्लीयाव जोंखौ थांनो थिनदों जोंहा बिटिसिनि इएमबो निस्सय थागोन आरो आसामनि नेताफ्राबो थागोन बेबायदिनो इयुथनि बेकार जेंनाखौ फोजोबनो थाखाय माबायदि बबे बिथिंजों बबे लामाजों इयुथफोरनि बेकार जेंनाखौ फोजोबनो हागोन बेखौ हाग्रामा महिलारि सारा बयबो इयुथफोरजों सावरायो जोंफोरखौ लेंहरना सावरायो इयुथफोरखौ लेंहरनानै रायज्लायो बबे बिथिंखौ मा लायोब्ला इयुथनि बेकार जेंनाया जोबगोन गासिबो साख्रि मोनजोबगोनबा मोनजोबाना साख्रि मोनि फरायनायाव मोजां नङि
इडुकेसन सेक्टराव डेभेलप जानो हायो व्यक्तियाबो जे नोङो संस्थापन मोननांगौ थांना थानांगौ बेखौबो दिनै नायदों बेनिखायनो नोंथांमोना नुलांगोन आरो जोंहा नै पास मा होनो 2 लाखनि जिथु राननाय बेबो नेक्स्टआव जागोन बोसोराव खनसे दाखालि खनसे जाखांबाय आरो नेक्स्ट इयाराव जागोन बिदिनो जालांबाय थागोन